मोनगोन ना मोना साखो जोंना नै हाबायाव थांग्राफ्रा ओंखारहांबायलै सेंग्राफोरल' जाव जावलै जोंनाबो सेंग्राफोरल' जाव जावथारलै होनालाय आयौ थांग्राफ्रा हिनजावफ्रा बोरो हिनजावफ्रा बोरो हौवाफोरल' थाङो नामा आगलासलै ओमफ्राय नोंबो थांनोसै आरो बेयाव थांनोसैलाय आगलासलै बे इउटुब चेनेलाव दा अबाव होनदोंमोनलाय जायगाया क'क्राझार मा जायगायाव क'क्राझार बायहाथायाव दा जों गारिया फैबावनांगौ दं होनदों दा गंनै फैबाय ने दा बेयाव बुरजा थांगोन ने 11 Hai Tom, mana biar udah Tom sama ini. Dah habis. Man thang apa ni? Aja sunanggo. Aja sun crossing sini. Deh. Ready mulai na? Hai. Onaरे लाइक खालामदो खालामदो दा थांनो ओंखारबाय हिनजाव गोदान लायनो इ मिसिना बेखौना गारि गंसे जोंनो गंथाम गंब्रै गंबा 6टा गारिया 6टा जाबाय ना कुकिंआव एसएसपिनिफ्राय लाबोनाय आंहाथ' बबाव गाखोनांगौ जाखो गारियाव बबाव गाखोनांगौ एसे मोजां गाखोनांगोन नोंनाव मोनसे bye दा गासिबो थांगासिनो दा काजलगाव मोनबाय काजलगाव बारबाय थांगासिनो ओमफ्राय दा दंबावोसो 7 किल'मिटार दङ 50 सो नांगौ दा खयथायाव सहैगोन जों दा मिथिया बुंनो हाया कारिगाव टाउनानो गोथाव खनना बायदि दा नै हिनजाव गोदाननि न'आव सहैबाय दा बेनिफ्राय लांनानै मन्दिराव लांसिन आरोना क'क्राझारनि मन्दिराव दा हिनजाव गोदाननि न'आव सहैबाय नै बेनिफ्राय बर गोदानखौ हिनजाव गोदाननि न'आव सोनानै देलायहैगोन मागोन ओमफ्राय लांनोसै आरोना मन्दिराव नायलांबाय थानाय बेखौ जादोंलै बिबार बारियाव गेजेरनाय सालोङा फाग्लासोलै जायगा मोननाय नङा दा सोमलायदो दे मानोबा फैयामोन एसे फंबाय नोंसिना फैगासिनो उनाव जादो र' जों जाग्रोनोसै ओइ बांद्राय दाजादे दा एसे र' जाग्रोनोसै उनावहाय नायलांबाय था लोगोफोर
Quay khu đừng. Okay. Jangan lên, saya kayak beri nih, kucu. Ya? Raskung. Okang. 이번에 그단체 네배, 마베, 그단체. 이게 모델라 방라 그거 자기 자기 등, মানে 하바 해, 그자 자기가 말해. 근데 그 무슨 아이였나? 우리야 자기가 이러니, 그저라고. 보는 거. Berbinane, sakit dendane, otanya pakai.
दा हाबाया जोब्बायानो ओमफ्राय दा जों ओंखारसिगोन दा जों बाहेरायाव फैग्रोबाय आरोना दा नै गथ'फ्रा ओंखाम उखैबायनो एकदम उखैनो आमथारला नै हाबायाबो दा हेलौ मा बुंदों बाव फैनानै गोसोखौ जोबोद मोजां मोनदों बाव फैनानै दिनैसो फार्स्ट टाइम नुदों आरोना बे जायगाखौ सारप्राइज लाफैगोन दे आंबो बहाय लाफैनांगोन हाबाखौ बहाय लाफैनांगोन आंबो गोदानसो नामा बेयो गोदानसो ओमफ्राय गायसननाया 1994 गायसनदों 1994 बहाय लाफैनांगोन सोरबा हाबाखौ लानो गोसो नैबावहाय लाफै जोबोद मोजां बाथौ जायफ्रा बाथौ माबायाव लायो बाथौ धोरोम बेफोराव माने लाफैनो हागोन गोदानसो मन्दिरा जोबोद मोजां समायना बिबार बाथौ ना बिबार बाथौ जाबाय था गाखोदो ओंखाम उखैबाय नामा उखैबाय आयै ओंखाम उखैबाय नामा गासिबो मोनजासिगोन थ'दो दा जोब्बाय हाबाया थांसै थांनो ओंखारबाय गासिबो थांसै दा ना ओंखाम उखैनाय हामला जाहैनोसै मोसानोसै दसे खय घन्टा लागौमोनलाय बे आराय घन्टासो लाबाय मन्दिराव दा थांसै गथ'फोर गासिबो नै गारियाव गाखोजोब्बाय दा आंना जायगा बुरो नैबेथ' ओंखाम उखैनाय हामला खोमा एकदम हामला दा दा गामिसिम नायलांदो गथ'फोर दा हाबाया जोब्बाय जों दा थांनो ओंखारबाय आरोना Ganggu YouTuber. Jai. Kalah YouTuber. Jai. Like खालामदो subscribe खालामदो बिथांमोना संनाय खावनाय जोबोद एक्सपार्टार ना एकदम आरो बै सासे बोरो सासेया बेले साब्राम गासिनो माथो
Denglay मा होनो फंबाय हाय साफा खालामनानै ना साफा ना साबख्राय साफा करायब ना साफा करायब साफा खालामनांगोन ना एफा खस्थ' खालामनायाव ना गावजों गाव एसे नायलायनांगोन अनोब्ला आरोना अनोब्ला बेदर राननायखौ नुबावखैसो मोजांथारलै